मैनाथिखौ फन खालामनोसै फार्स्ट टाइम नालाय एसे लाजिनायबो मोनो रायज्लायनोसै दानिया अम्बिकी आगैयाबो रायज्लायगोन होन्दोंमोन उनाव रायज्लायगोन दे माथो रिसिभ खालामा बेस्थ'सो दं नामा इबा ना हाजिरासो मावनो थांदों मैया हरबाबो जागौमोन आं आरो मैया मेंना फैनानै हरासै खालामबावनि र' खेबसे बेस्थ' गोजाखालै मानसिफोरा माथो रिसिभखौनो खालामाखै दा दसे उनाव हरनोसै मैनाथिया हाजिरा मावनोसो थांबाय ना मायोथाय आरो आबैयाबो न'नि खामानि मावबाय दं खोना आं मैनाथिखौ एबारनिफ्राय हाजिरा मावनो थांनो होला मानोथ' एसेबां खस्थ' खालामनांगौ आं लाबोखासिगोनानो बे एसेबां सान्दुं माखायाव बाव हाजिरा मावनो थांदों बेयो आं बुंगोन र' हाजिरा मावनो थांनांला होननानै लागिबा बे साननैसो आंनो खरसा हरगोन मानोथ' एसेबां खस्थ' खालामनांगौ हरबावनोसै नाङा दे 10 मिनिट थानानै हरगोन र'हाय र' सोर फन हरदों दहायनिफ्रायनो गाबनाय खोनाबाय थादों आं आरो फैनो हायाखै हमफैनो हेलौ सोरो आबै आं अनजालु ए अनजालुआ आबौसो औ आबै मा खालामनायमोन दहायनिफ्रायनो आं हरगासिनोमोन फन आं थोरसि सुबाय थादोंमोनलै आबौ बेनिखायनो रिसिभ खालामनो फैनो हायाखैमोन ओमफ्राय मैनाथियालाय दङ माबा बिनिया खर' सादोंनो आबौ मैया हाजिरा मावनो थांनानै खर'आनो साना फैदों बिनिया सान्दुङाबो गोसाथार दुंदोंमोन ना माबा एबारनिफ्राय बेखौ हाजिरा मावनो थांनो होनांला आबै थाङाबाबो जायाना आबै एबारनिफ्राय मैनाथिखौ हाजिरा मावनो थांनो होनांला दे लागिबा आंनो खरसा होगोन नोंसोरनो जागोन दे आबौ जागोन मैनाथिजों रायज्लायनोबा आं हैनि रायज्लायनो हागोन ना हागोन खोना दे आबौ हैनि र' ओमफ्राय आबै मुलि जायाखै होनबा बियो खर' सानायनि ना मुलि गैया मुलियानोथ' लाबोनाय मुलियानो गैया र' आबौ आं हैनांगौ नामा आबै नांलाया दे आबौ एसेबां गोजाननिफ्राय आं थांगोन खोना र' दा सगुआव दे अब्लालाय र' आं आबैनो हैनि र' सानैबो रायज्लायबाय थाबानो जाबाय थां होनबालाय है दिनै साला आङो खर' सानानै हाजिराखौनो मावनो थांनो हायासै ओरैनोबा खर'आनो साया मैया मानो साना फैखो आंनिया दिनै 250 थाखा लस जालायबाय आंनिया आंलाय सानदोंमोन हाबानि सिगां आं सानसेबो ओरैनो थाया हाजिरा मावबाय थागोन फैसा एसे जमायगोन होननानै दिनै आरो खर' सानानै मावनोनो थांनो हायादिया आबै मायो आबै अनजालु आबौ फन हरदों रायज्लायनो हागोन ना हाया मा अनजालुआ फन हरदों औ रायज्लायनो हागोन ना हाया हागोन दे आबै र' रायज्लाय हेलौ माथो खर' सादोंनो औ खर'आ एसे सादों र' सानायालाय मैया एसेबां गोसा सान्दुं दुंदो नों आरो बे सान्दुं माखायाव हाजिरा मावनो थांदों मानो साया जानो देनाय मैया सान्दुंआनो गोसाद्रायमोन थेवब्लाबो ओरैनो सायामोन मैयाबा मानो साना फैखो दे आबौ नोंसोरा सानैजों रायज्लायबाय थादो आंहा खामानि मावहैनोसै दे आबै ओमफ्राय रायज्लायनो हागोन नोङो औ हागोन दे मुलिबो जायाखैबा अबाव हामनो मुलिबो लाबोना दोनफैनाय गैयाना आबैया दायो सगाव थांगोन होनदों र' बांद्राय साथारदों नामा ओरै बांद्रायबो सायाखै सानायालाय थेवब्लाबो सादों आरो ओइ एबारनिफ्राय नोङो हाजिरा मावनो थांनांला दे नाथाय मानो माने नोङो एसेबां खस्थ' खालामहैयो इमान सान्दुं गोसाफोराव नाङा दे नोङो मावहैनांला आं बोरैबा मोनो दा आरो हाजिरा मावहैयाबाबो जायाना नङाबा न'आ बोरै सोलिगोन आं दङ ना आं होगोन फैसा आं खरसा होबाय थागोन मा नोङो खरसा होगोन औ आं हरगोन खरसाखौ आं हरबाय थागोन आरोथ' सप्तानैनि उनाव नोंखौ लाबोनोसैयानो आङो नोङो नोंसा आबैनि थाखाय टेनसन लानाङा नोंसा आबैनि जानाय खरसाखौ आं हरबाय थागोन मा नोङो आबैनि जानायनि खरसाखौ हरबाय थागोन औ आंलाय बेसेबा टेनसनसो जाबाय थायोमोन आं हाबा जाखांनायनि उनाव मा जागोन होननानै बेनिखायनो आङो हाबा जायैनि सिगां फैसा एसे जमायनानै आबैनो होलांनो सानदोंमोन नोङो जेबो टेनसन लानाङा आं दङ ना नोंनि आबै माने आंनिबो आबै औ जिखि जाया नोङो हाजिरा मावनो थांनांला
जागोन दे होमबालाय। ओमफ्राय नोंलाय ओंखाम जानो हादोंना हायाखै? ओंखाम जानायालाय जादों, थेवब्लाबो एसेल' जादों, खुरैसेबो नङा। जा दुरबल जागोन। जागोन दे, माने खर' साबाय थानायखाय जानो हायाखैमोन आङो। दे मुलि जाबाथाय मोजां मोनगोन दे। ओमफ्राय नोंसा बिनानावालाय माथो खालामदों? ओंखाम संबाय दङ, नोंजों रायज्लायगोन होननानै बुंदोंमोन, दा नांथ'ला दे, उनाव रायज्लायनो हागोन। हे मानो? मालायबा रायज्लायनो लुबैदोंमोन खोना? नांथ'ला दे, दा बेलासे हरबावगोन दे आङो। ना हरनाङा? मानो हरनाङा? हरबानो जाबाय। दे होमबालाय, दायो बेलासे रायज्लायनो हागोन नोंसोरो। ओमफ्राय नोंसोरनिथिंजाय अखा हादों नामा? अखाया सोगोमगासिनो, हागोनसो खोना। जोंनिथिंजाय एसे दानि हादोंमोन, ओमफ्राय दा गैला। लाइमोन, नोङो आंखौ मानो गाज्रि मोनखो? मानि थाखाय आंनि फनखौ मानो दानै हरबाय थादों नोङो? मानो दानै हरबाय थादों बियो? मा जामारदों बिहा? मबाइलखौनो मैया हरनिफ्रायनो सुइच अफ खालामना दोन्दोंमोन, ओमफ्राय दा दिनै आरो हरबाबो मानो रिसिभ खालामाखै? आंहालाय मा दाय जाखो देनाय? आंलाय माथो जेबोखौनो बुङाखैमोन। ना सोरबा गुबुन सेंग्रा मोनबाय? बिदिनो मारखोना, बेनिखायनो आंनि फनखौ बियो दानै हरबाय थादों। मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो हरा। बेसेबांथ' रिसिभ खालामालासिनो थानो नोङो रिसिभ खालामागौलागि आं हरबायानो थागोन। रिसिभ खालाम लाइमोन, खेबसे रिसिभ खालाम। आं आंनि गोसोनि बाथ्राखौ दिनै बुंथारगोन। खेबसे रिसिभ खालाम। खालि दाननाल' होयो। आरो हरबावगोन आं। राहुलाबो मानो फन हरबाय थादो? खेबसे रिसिभ खालामाबा मानो बेफोरबायदि फनखौलाय हरबाय थायो? आरो हरबावबाय नै। लाइमोन आब', नोंनियाव दहायनिफ्रायनो फन हरगासिनो माथो? नों मानो रिसिभ खालामाखै? रिसिभ खालामा मानो आब'? आं रिसिभ खालामालै बिबारि। थोरै आब', रिसिभ खालाम खेबसे। रावबो नङालै बिबारि, राहुलसो। राहुलासो फन हरबाय थादों होमबा? मा नोङो रिसिभ खालामाला होमबा बेनि फनखौ? ओहोलै बिबारि, खालामला आङो। मानो होनबा बेजों रायज्लायबानो मानसिफ्रा सन्देहल'सो खालामो। बेजों आंजों जेबो सोमोन्दोआनो गैया, जोंफोर मोजांखौनो मोनलाया। नाथाय मानसिफ्रा जोंफोरखौ मानो गोसोथोलायो होननानै सानो? दाथ' गामियावबो मोनथिजोब्बाय खोना। जानो हागौ नोंखौ रायज्लायो होननानै मोनथियो, थेवब्लाबो राहुलजों रायज्लायो होननानै मोनथिया खोनादे। आरो राहुलखौथ' गामिनि मानसिफ्रा सिनाय हाजोबाना। थेवब्लाबो आं रावजोंबो रायज्लायलालै, रायज्लायबानो मानसिफ्रा सन्देहल' खालामो। खेबसे रिसिभ खालाम आब'। जुदि नोङो रायज्लायमारलाबा मोजाङै बुंहरबानो जाबाय, नोङो आंखौ दिनैनिफ्राय फन हरनांला, मानसिफोरा माबा माबि सानो होननानै बेफोरबायदि बुंबानो जाबाय। आरो हरबाबो सम हरबानो जाबाय, सानफ्रोमबो हरबाय थानाङा बेफोरबायदि बुं आरो। गाज्रि मोनगोन खोना बेफोरबायदि बुंबाबो। नोङो बेफोरबायदि रिसिभ खालामालासिनो थाबासो बांद्राय गाज्रि मोनगोन आब'। बेनिखायनो नोङो रिसिभ खालामनानै बुंहरबानो जाबाय, मोजाङै बुंबानो जाबाय आरो। बुजायहर बेखौ। रिसिभ खालाम आब', खेबसे रिसिभ खालामनानै बुंहर। खालामनि र' होमबालाय। हेलौ लाइमोन, नोङो आंखौ मा गाज्रि मोनदों हो? नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै? मैयानिफ्रायनो हरगासिनो आङो, नाथाय नोङो खेबसेबो मानो रिसिभ खालामाखै? आरो SMS हरबाबो मानो रिप्लाइ हराखै? आंखौ मा गाज्रि मोनदों नोङो हो लाइमोन? आंथ' नोंखौ जेबो गाज्रि मोननांगौ लागा बाथ्राखौनो बुङाखै। बुं लाइमोन, नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों? राहुल, नोङो आंनो दिनैनिफ्राय फन हरनांला दे। नाथाय मानो? आं नोंखौ मा खालामखो? नों आंखौ मानि थाखाय गाज्रि मोनखो? हो? मानि थाखाय आं नोंनो फन हरनांला? ओरैनो। मानो ओरैनो? ओरैनो नङा, मायबाथ' जाहोन थानांगोन। हो? बुं, मानि जाहोनाव आं नोंनो फन हरनांला? मानोना नोंजों आंजों बेफोरबायदि सानफ्रोमबो रायज्लायबाय थाबा मानसिफोरा सन्देह खालामो। सन्देह खालामो? सेंग्रा सिख्लाफोरालाय बेफोरबायदि रायज्लायखायोआनो माथो। जोंल' नङाना, सन्देह खालामबालाय माथो जागोनखाय खालामथो। नाङा, मानसिफोरा गाज्रि बुंगोन। मानसिफोरजों गाज्रि मोनजानो गिनानै नोङो आंजों रायज्लायालासिनो थागोन आरो न' सिङाव रायज्लायना नोङो मानोथ' बाहेरायाव रायज्लायनांगौ? न' सिङाव रायज्लायबाबोथ' बिबारि टिल्लु मोना खोनाबाय थायोना। बिबारि टिल्लु मोना खोनाबालाय माथो जायोखाय? थेवब्लाबो राहुल, नोङो आंनो फन हरबाय थानांला। हरबाबो नोङो 10 दिनसोनि गेजेराव सानसे हरबानो जाबाय। मा 10 दिननि गेजेरावसो आं नोंनो सानसे फन हरनांगौ? औ। 10 दिन माने आं नोंजों रायज्लायालासिनो बोरै थानो लायमोन? हानांगोन।
ओरैनोबाबोथ' नों आंनि लोगोसो नङा होमबा? लोगोफोरालाय सानफ्रोमबो रायज्लायखाया। बेनिखायनो नों आंनो फन हरबाबो 10 दिनसोनि उनावसो हरबानो जाबाय। हाया आङो लाइमोन, नों हाबाबो आं हाया। मानो हाया? हानांगोन राहुल। हाया आङो लाइमोन, आं हाया। आं नोंजों रायज्लायालासिनो थानो हानाय नङा। नाथाय मानो हाया? मानोना आं नोंखौ मोजां मोनो लाइमोन। आं नोंखौ गोसोथोयो।